सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सफैबाय समा जोङो बिग्रायारि गोरोबनिफ्राय बेवहाय एबसुल' नंला साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोन दा बिनि दायथ'आ जोंनिनोखा मानोना जोङो गोबाव सोमावसारबाय आरो बे सोमावसारनाया सोरबा एबसुनिल' सोमावसारनायजों जायाखै सोरबा एनडिएफबिनिल' सोमावसारनायजों जायाखै साधारन जोंनि आइ आफा रायजो राजाया बै समनिफ्रायनो नाजाबोबाय थादों बयबो लैहोर लैहोर बाहागो लाहैदों गाव गावनि पकेटनि खरसा खालामदों गाव गावनि माखासे खरसा खालामदों गासैबो खरसा खालामनानै गाव गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै जोङो रेल लामाखौ खुलिदों मावबा समावहाय जोङो धरना हैदों गासैबो खामानिया जोंनि आइ आफा नोंसोर रायजो राजायानो खालामदों आं स्पेसियेलि बे गामिनि गावबुरा नेहाथारि आरो आइ आफा रायजो राजाफोरखौ आङो साबायखर बावगोन मानोना बे मोनसे जाफुंसारनाया जोंनि बर' रायजो राजानि जाफुंसारनाय आरो जों बर' रायजो राजायानो बेखौ हास्थायबाय थानाय आरो बर' रायजो राजाया नाजानानै बेखौ मोननाय दा जियानो जाथों फैबाय थानाय समा जोंनि थाखाय गोजोन जाथों आरो आं मोनसे खोथाखौ खावलायगोन जों रंजानांगौखौ जों रंजागोन मोजां रोखोमैनो रंजागोन नाथाय रंजानायनि नामाव बम बारुदजों जाहाथे जोंनि माबा मासे बेंगुरा टेंगुरा जाहाथे दाजाथों बेखौबो जोङो खेल खालामलायनांगोन बयबो रंजानाया बयबो रंजानायनि समाव जों रंजाखानांगोन ओमफ्राय गाबोननि मोनसे जिथुनाखि मेसेज जे जोंना दैदेनगिरि बिथांमोना दिनै सुक्ति होहैबाय गोदान दिल्लीयाव बिथांमोना गाबोन सफैगोन गाबोन सफैनाय लोगो लोगो जोङो बिथांमोनखौहाय गुवाहाटीनिफ्राय जोङो बरायगोन बरायनायनि उनाव जोंनि जनसाधारन रायजो राजाया बिथांमोनखौहाय जोङो चिरां जिल्लानि जिथुनाखि नैबे काजलगावआवहाय जोङो बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लादों ओमफ्राय बेवहाय आं गिबियाव निमाहा बिगोन जों एबसु हिसाबै बा सोमावसारारि आफाद हिसाबै सिगांफ्राव जेरैबायदि जों एसे एनै सहाय सुबिदा होदोंमोन नाथाय बे सहाय सुबिदायाबो नोंथांमोननिनो खामोन अब्लाबो नाथाय एबाराव जोङो बेखौ सहाय सुबिदा होनो हानाय नङा जों जेरैखि जाया थाइसे थाइनै जा बुथुमलायनानै जेने जों बै लिडारफोरखौ जोङो अनार होफैनांगोन बरायहैनांगोन दा जोङो बयबो जाहाथे जोङो खौसे ज' थांनानै जोंनि बर' माहारिया जेरै बड'फाया बुंलांनाय बर'खौ गेरेमसा माहारि दानाय दा बे सिमाङा जों जाफुंगोन निस्सय आरो बे जाफुंनाया जोंनि साफ्रोमनिबो दायथ' जों बेखौ बयबो पालन खालामनांगोन ओंखायनो जों थाइसे थाइनैखौ जोङो हिसाब लाथ'वालासिनो गाबोननि समाव आं खावलायगोन जाहाथे जों बयबो दिनै जेरैबायदि लैहोर जों बेरायदों बे जोंनि सालाकाट हालामनि थाखाय खोब बाख्नायथाव आरो रंजाथाव बेयाव गुबुना माबायदि खालामदों जों बुंनो थाङा नाथाय जोंहा बेवहाय थाइसेबो सोरनिबा फैसा थाखा लायालासे जोङो बिना फैसा बयबो रंजादों बाजादों बिराद खुसि बेखौ जोङो बरायबाय आरो जों बेखौनो खावलायबाय जे गाबोननि समाबो जाहाथे जों बेबायदिनो लैहोर बयबो जों ज' मोखां नायलायनानै बे एखे रोखोमैनो जोंथ' दिनै जोंनि सालाकाट हालामनिल'सो रंजाबाय गाबोननि समाव जोङो सारा भारत सारा इन्डियानि बुहुमनि मानसिफ्रानो बर'फ्रानो रंजागोन थारमाने दा बेखौ जों बयबो रंजालायथोंसै दा गोजोननाय थाबाय जे बे गामिया जोंखौहाय खोब मोजां रोखोमै जोंखौ अनार खालामदों बरायदों आरो बे जोंनि दायथ' नोंथांमोनखौ जोंहा खुलुमनांगौ सिबिनांगौ नोंथांमोनहाबो जोंखौ जेरैबायदि सिबिनांगौ सिबिबाय बे जोंनि थाखाय खोब बाख्नायथाव दिनै जोङो सिगां समाव जोङो दुखुनि मोदै गबोबाय नाथाय दिनैनि थारिखआव जों दिनै खुसिनि मोदै गदों होननानै जों बुंनो हायो दा आसा खालामदों इसोरनि अननायाव जों बर' माहारिनि सिमाङा मोजाङै मोजां जाफुंसारथोंसै।